जोंबो जरा कायसाबो नरक गाहायना स्टुडेन्ट दंमोन तरते तरते जों दाबो बुरानि लिगेआव थांखा जोंनि जरा सालबाखै थांखा ताई कायसा सुजाखौ कायसाखाय दिबर खेबका आबुनि बागै चिनि जरा पाइ दंबो रोखा दाबो नोंनि जरा थाइ दं आं मा बलायो डिप्रेसार न चिनि जे आईएएस अफिसार टीसीएस अफिसार गोबां डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर इन्जिनियार मा बलायो डिप्रेसार मा बलायो गारि साखावो तंगै कोठामा पिसि पिसि गतंगै खांद्राय सिकामु खसावै चावै गुद खांता सिकामनि गुद चावै परि ओचिन डिप्रेसार आईएएस अफिसार रो टीसीएस अफिसार रो इंजिनियर रो डॉक्टर परिवो चिंबलाय थाय खावा तंखबो आदिवो जों एयारपोर्ट थांखाय बुनुदफानि बरनो सिसे एयारपोर्ट कामखायना नगो एयर होस्टेस रक जों मुगिया ताबोचिनि तिब्रा जुगो बुसिनि सांगै एयारपोर्ट रो एयर होस्टेस खलायै दंगो सालसा से रेहेना रुपिनि नंना मो बो मालायो बो फायांगोनो सिनिया आं बादिका बो मणिपुरी जे फानोमोन मान होननाय बे बको बर' फायसाखौ नां मोना मा जाखा जे बो चिनि तिब्रा जे खरचा दिल्लीनि एयारपोर्ट सामखाय दंमोन नुगै ताई जे जों फ्लाइट फायो बाबा फ्लाइट फायो अमप्रिया हाय डिप्रेसार जरा कायसा जों गुसु खलबो दंमोन रोखाय जों रों सोलोंगै दिनै जों गुसु बेरामो गोसायमानखा दाबो दिल्लीआव थांगाखै दिल्लीनि हाइकोर्ट सुप्रिम कोर्ट चिनि डिप्रेसार न आरो उकालति थाइमान नुगौ एडभोकेट नुगौ कल कलै अशोक देबबर्मा सामाहाय बरकाबो दिल्लीनि हाइकोर्ट सुप्रिम कोर्टआव सामन्तान दं बोसोरसेसिम प्राव माथाय बोसोरसेसिम बर्मा नुखाय दंथ आबुनि बागैनो दिनै जे खवाइ डिस्ट्रिक्ट टीआईएसएफ जे या फिरमु यारो मालायना पांना खालायगा फिरजा मालायना जे पांना खालायगा एबं सक्सेसफुल जे पांना खालायगा नों जों मा बलायो जों बलायनाय तामनि बागै अ तेनि जे और जे फायनाय और हयতো अनेक बड़ आगामी दिन एमएलए होनाय और हयतो एमडीसी होनाय और हयतो मिनिस्टार होनाय नरक डॉक्टर इंजिनियर अनेक किसु होनाय आबुनि बागै आं नरक मा बलायो नरक परिबि नरक सिन्तार मोजाङै दंनि असिन्तानि जाति इंगै दफानो नरक लामा खुमुदि अमसिं नायो अमा आं नायो चिनि दफाबो अमानो नायि दंगो नरकनि गोबां बायदि दंगो चिनि खवाइ डिस्ट्रिक्टआव कलेजाव फरायनाय दंनि कोनो हस्टेल करे चिनि ताखौ कन्वेनर बिसानानो सौसा चिनि खवाइयो उंगो करे कलेज को हस्टेल करे गोबां बोसोराय आरो तंगनि जागा करे होनि साखा चिनि ट्राइबल हेल्थ डिपार्टमेंट नि एसेंबली कैसे कमिटी दङ आ कमिटी मीटिंग आं डाइरेक्टर सुनखा जे खवाइयो कलेज फरायनाय डिप्रेसार बागै हस्टेल कोनो व्यवस्था खालायजाखा बा नों वानसुमार दं बस हाउसा ताबुसु गलतन गयाखौ तबे जों दिग निर्देशना मान थाखाय जों आरो हस्टेल खायनानै जों वानसुमार दङ तबे आबो कसु बेरेनि जों जे कोनो दिग निर्देशना लिखाखाय अर्डार लिखाखाय जों फाइनालनि बागै थियार दङ जों किसु दिननि बिसिङावनो जों यात्री रोंनाय आं निजेनो चिठि लिरनाय जे खवाइयो कायसा डिप्रेसार सोलोंनाय कलेजाव फरायनाय रोंनाय हस्टेल खालायनायनि बागै जों रंनाय आबादत्व और 100 जना स्टूडेंट दंनि न' बारा नाव थांनानै
ওই রকম একটা ব্যবস্থা খাইমানো আবন বাগে जों माथाय थोबलायनाय आबोन बागे TISF नि फारमतैनो जों बुसकांनि साला आगबनाय नरा किछुदिन आगे लुखाना चिनि गोबां मानसियानो कलेजाव फरायनाय BEd खालायनाय नार्सिं कोर्स खालायनाय गोबां बर' स्कलारशिप मायानि अजुन जानो दैबो ट्राइबेल हेल्थ डिपार्टमेंट में जों फाइनाल के TISF न ती गवर्नर नि आरो फंखा चीफ मिनिस्टर बे मालायका मोटा मोटी ताबो गोबां मानसियानो स्कलारशिप मायन कमने मानबायका NIT वो सुंदर जना स्टूडेंट ने अकाउंट रांगिसे हाबै थांगा बरनो परीक्षारिया परीक्षामारिया खालायतनि माने अबनबो सालायै ताबो परीक्षामारिका बंनि MIS अकाउंट बंद खालायरि माने अबनबो ताबो फरायगिरिनिखौ पर्यालोचना बन और आं खिरगारिनो मागामारिनो मारिया आरो आं गिरागोरनो आरो स्टूडेंट बैठक सालायतंगो खाखलाय आबो समाधान कारण जे दुस खालायनाय बिनिखाय मास्टाराखै आर जारा दुस खालाया बरनखाय मास्टारारि तंका गभर्नमेंट अमंगै मैया आबोनि बागैनो जों फारां माथि सानाय तुनि आरो जे स्टूडेंट फाइया नरम चिनि खिना नरम चिनि दफानो लामा फुलुंनाय नरम मोखां गोसोमखाय चिनि दफानो खान गोसोमनाय नरम जुरि चिनि दफानो दै दुमैमानखाय चिनि दफा थानचावनाय चिनि दफा बुसकांगा होबाय थानाय नरका हामपरिदि अनेक चिनि जरावो जों मोनसे सुजुग मैया मते फ्रेसार्सफोरजों सुजुग मैया PSF नि जों PSF फैजा कनफारेन्सनि थाखाय कामियाम जायो स्कुल मादरगो साया थांगायो PSF जों कनफारेन्स माखायो पार्टीनि क्वाइ डिस्ट्रिक्टनि खायसे फ्रेसार्स जायखौ टाउन हलो बोसोर मोसांदोवै बोसोर नायथ'खौ खालायो बेलुन PSFनि जों PSF फैजा कनफारेन्सनि थाखाय कामियाम जायो स्कुल मादरगो साया थांगायो PSF जों कनफारेन्स माखायो पार्टीनि क्वाइ डिस्ट्रिक्टनि खायसे फ्रेसार्स जायखौ टाउन हलो बोसोर मोसांदोवै बोसोर नायथ'खौ खालायो बेलुन खाथिवै बेनारिवै नायथ'खौ खालायो दिनै आरो फ्रेसार्स खालायमाखा मग बोसोर सानफुंनिखौ बोसोर गोबाल गाहामनिखौ साय बलायफैया आबोनि बागैनो ताफोर बख'राव बुसकाङो ट्रिम फाइ दङ नरलुखाना आंनिया ट्रिमनि खायसे चिठिरिमानि कारण म बिसिकदाल चिनि दखानि मनोजों लांलायनायनि बागै खाथुम खाजाव नायजा काबुनि सिमिनो आबोनि बागै 21 तारिखनि हराव सोरगिरि बिसिकदानो नामसगौ अलांसमानि बागै तेनि दिनाव 22 तारिखआव बिसिकदाल जों ऑफिस खलबैनि थाखाय कलेज स्कूल खलबैखाय चिनि दखानि बरर सोलोंनाय जिग्र ऑफिसर कर्मचारी ऑफिसर थाङै मैया आबुनि बागैनो मिया जत मिनिस्टार अपोजिशन लीडर कांग्रेसनि लीडरफोरनो मिया आंखौ खुंसिया नरलुखाना आं फेसबुक रिमानि ओंखाय आं खा खालायो बुसकांनि सालो जों सुदिमानानो चिनि बरमोना मिनिस्टार अनिमेश देव बर्मा जों बरमा बलायो ब चिनि अत्रिन छुटिनि बागै ब केबिनेट मिटिं बमनो पिसावानो नां खाखलायो एबं बबायबो कक सालाया हैगागाय और विरोधी दल ब अत्रिन सर्वसम्मति कर्मे जाहाथे विधानसभा ब अबनो पास खालायनायनि बागैबो जों विरोधी दल बांनिया कक सालाया मिस्टर जितेन चौधरी बाय कक सालाया सुदीप राय बर्मन बाय बां कक सालाया बर गमन तै बरन फारां बर पिसानाय विधानसभा ब आं खालायो जे चिनि दफानि जबा अमथिखौ थोरक थायो जों बुबागोरनि तीन थांबाय थायो जों बुसकांना बबेमा थांनाय गोबां मा बरक साबो गेट टिप्रा मखानि अजामार MLA मन्त्री बुबागोरा पवित्रनाय तीन ताइनै गोबां मानखा किन्तु बरक साइनिया चिनि बुबागोरा तामो सामं ताङै दं बिसिं तामो सामं ताङै दं अब साइनिया साचामनि बुथाय टिप्रा सारनो माननाय टिप्रा सारनो हामक्राय बुबाग्रान तीन फायनाय अकमनो जों फुंखौ मानना रोंनाय ताइ ताफोर बखर दिनै सारिबाव ताइ कैसा पान्डा दङ मणिपुरि रंनि राज गौरनगर
belai kotor ke bumi pandangnya aro bano inaugurator hisabe borok ngoka obuni kari kata kaisa di pandang tonganal tanan bagino anungo pandano belai ke tongui naina nung sungmani pandang tongan bagai nurono yakri matane belai kasih sing matane nurono nomi pandang belai ke naik kungkung nurok kaham tongdi nurok osunsa ni chatting wichingi tongdi nomi bobisot kaham kungkung omon nayo asik sawino ahai